दुलाराय बर' फरायसा आफाद आरो UBPO जथायहै दिनै गोदान दिल्लीनि बे नर्थ ब्लक MHA बेयाव जॉइंट मनिटरिंग कमिटी जि बिटिआर शांति सुक्ति बा गोजोन गोरोबथानि जे रिभिउ मिटिं बियो 11 बाजिनिफ्राय प्राय 1 घन्टा जानानै थांबाय आरो बेयाव MHA नर्थ ईस्टनि एडिशनेल सेक्रेटारि पीयूष गोयल बिथां लोगोसेनो बिटिआरनि प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांजों लोगोसे आसाम सरकारनि एडिशनेल चीफ सेक्रेटारि आरो माखासे प्रिन्सिपाल सेक्रेटारि बिथांमोना बाहागो लादोंमोन गासै जिखिनि क्लोज 3.1 निफ्राय जि 10.2 सिम बे क्लोजफोरनि सायाव डिटेल रिभिउ खालामनाय जाबाय आरो गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि रिभिउआव जोङो माखासे इम्पर्टेन्ट जिखिनि क्लोज दङ बेखौ जोङो खोब गोख्रोङै जोङो दिनै एस्टाब्लिश खालामनानै इमप्लिमेन्टेशननि थाखाय जोङो भारत सरकार आसाम सरकारखौ जों खावलायदों आरो बे बिथिङाव जुदि जोङो नायो जे भारत सरकारा जिखिनि माने एकर्ड इमप्लिमेन्टेशननि बेलायाव मोदी बिथाङा अमित शाह बिथाङा आरो आसामनि गिबि मन्थ्रि बिथाङा जिखिनि बाथ्राखौ बुंदोंमोन बिथांमोना टाइम बाउन्ड एकर्ड इमप्लिमेन्टेशननि थाखाय जिखिनि मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ फुलफिल खालामनांगौ बा लेटार एन्ड स्पिरिट इमप्लिमेन्ट खालामनांगौ जों बेखौ बेयाव खोथाखौ स्पष्ट बुंदों दा बाथ्राया जाहैबाय जे 3.1 गामि सोसननायनि बेलायाव सनितपुर बिश्वनाथ 60 जि पेकेज दंमोन बिनिनो 41 गामिखौ सोसननानै होबाय 19टा गामिखौ गोख्रै सोसननांगौ बेखौ जों दिनै एस्टाब्लिश खालामदों आरो आसाम सरकारखौ गभर्नमेन्ट अफ इन्डियानि एडिशनेल सेक्रेटारि बिथाङा डाइरेक्सन होदों जे गोख्रैनो बेखौ मावफुंनांगौ आरो बिनि अनगायैबो बाउन्डारि कमिसननि गेजेरजों आसाम केबिनेटनि गेजेरजों एप्रुभेल आरो रिकमेन्डेशननि गेजेरजों माखासे जोंहा 700सो गामि आरो बेयाव पर्यायक्रमे सोनांगौनि जि मेटार दङ बेखौबो एक्सपार्टाइट खालामनांगौ होननानै दिनै जोङो सावरायो आरो थांखि लायो नैथि बाथ्राया जाहैबाय जे गामि सोसननाय लोगो लोगो जि 40टा समस्ति दङ बा 46 नमिनेटेडजों बेखौ 60टा समस्तिसिम जि बारायनाय आरो बे लेभेलाव 75% अफ रिजार्वेशन ट्राइबेलनि थाखाय 42 सिट आरो जेनेरेलनि थाखाय बा माने 6टा आरो माने नन ट्राइबेल माने जिखिनि थाखाय 6टा माने कमिउनिटि फर अल आरो कमिउनिटि फर नन ट्राइबेल 6टा ओमफ्राय 42टा 54 6टा नमिनेटेड बेखौ जोङो दिनै ब्रेकआपखौ बिथांमोननो होदों आरो बिथांमोना बुंदों जे आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बेखिनि प्रप'जेलखौ बिथांमोना मोनबाय होननानै जोंनो फोरमायदों दा बेखायनो गोदान जिल्ला दानांगौ समस्ति दानांगौ आरो बिनि गेजेरजों बिटिआरनि दानि पावारखौ मोर एनहेन्स मोर अट'नमि पर्यायाव लांनांगौ 4.1 आव 8टा साबजेक्ट डिपार्टमेन्ट बेयाव माने सोसननांगौ आरो भारत सरकारनिफ्राय बेखौ केबिनेट लेभेल बा पार्लियामेन्टारि प्रसेस लेभेलसिम लांनांगौ बिनि थाखाय जों दाबि दैखांदों आर्टिकेल 280 नि बेलायाव गासै मिजोराम बा कार्बि आंलं बा नोङो मेघालयनि जि बाथ्रा 6 सिडुलनि बे बाथ्राखौ बिथांमोना बुंदों माखासे स्टेटआ क्लियारेन्स होदों माखासे होआखै जों बुङो जे बिटिआर एकर्ड बायदियै बेखौ स्पेसिफिक बिटिआर मेटारखौ लानानै प्रप'जेलखौ बानायनांगौ आरो बे हिसाबैनो बेखौ एमेन्डमेन्ट खालामनानै डाइरेक्ट फाइनेन्स बा स्पेसियेल जिखिनि प्रभिजन दङ फाइनान्सियेल पावारनि बेखौ खालामनांगौ दा बे लेभेलाव कार्बि आंलंनि एसटि हिलनि इस्युखौ बिथाङा ट्राइबेल एफेयार्सजों माने सावरायनो होनना बुंदों आरो पलिटिकेल लेभेलाव हम मिनिस्टार हम सेक्रेटारि बिथांमोनजों सावरायनो होननानै बुंदों आरो बेखायनो जों बुंदों जे 15टा साबकास्टआ थांनाय सामार सेसननि पार्लियामेन्टआव बिल पास जालांबाय कार्बि आंलंनिया मानो थालांखो बे बाथ्राखौ जों कुइसन खालामदों आरो बिथांमोना बेखौ टेकआप खालामनानै बुंबाय दा बेखायनो दिनैनि सावरायनायनि गेजेरजों जि इनफ्रास्ट्राक्चारेल जि डेभेलपमेन्ट दङमोन गभर्नमेन्ट अफ इन्डियानि जि जोंहा माने इउनिभार्सिटि कलेज बायदिसिना जिखिनि डेभेलपमेन्ट बा इन्स्टिटिउसन दंमोन बेयाव 655 crore आउट अफ 750 भारत सरकारनि बियो अलरेडि एप्रुभ जाबाय बिथाङा फोरमायदों आरो मोनसे टाइमलाइन आसाम सरकार बिटिआर काउन्सिल आरो भारत सरकारा मोनसे टाइमलाइन बानायदों उइदिन जानुवारिनि गेजेराव फाउन्डेसन ले बे इन्स्टिटिउसनफोरनि जानांगौ आसाम सरकारा 180 कौटि दासिम एप्रुभ खालामबाय माखासे प्रजेक्टनि सायाव बेखौ फोरमायबाय आरो बिनिबो फाउन्डेसन ले जानांगौ बेखौ दिनै फोरमायदों एनडिएफबिनि जि केसनि मेटार दङ केस उइथड्रलनि बेलायाव बिथांमोना नन हाइनियासनि 263 खौ अलरेडि उइथड्र खालामबाय माखासेया भेरिफिकेसन प्रसेसआव दङ हाइनियास केस जि दङमोन बिनिनो 2117 बेखिनि केसखौ फाइन्डिंस मोनदों बिनि भेरिफिकेसन केस टु केस आरो 200 केसखौ उइथड्रल खालामनायनि थाखाय बेखौ माने रिकमेन्ड खालामदों होननानै दिनै फोरमायदों जि हाइनियास केस दंमोन
आरो बे जथेस्थ क्रिटिकेल थेवबो बिथांमोना बे प्रसेसखौ खालामबाय होननानै जोंनि रोखा फोरमायबाय आरो बिनि उनाव जोङो खावलायदों जे जेलाव थानाय एनडिएफबि एनआइए आरो सिबिआइ कर्टआव थानाय जायफोर एनडिएफबिआ दिनै सेन्ट्रेल जेलाव दङ बिथांमोनखौ गोख्रैनो दिहुननांगौ आरो जों बुंदों जे जुडिशियेल लिगेल मेटाराव जिखिनि क्रिटिकेल बा कमप्लेक्सिटी दङ बे आलदा बाथ्रा खिन्थु जों लुबैदों जे लांदां अख्राङाव बिसोर फैनांगौ बेखायनो बिथांमोनखौ बेलाव लाबोनांगौ आरो बेलाव लाबोनांगौनि थाखाय सुप्रिम कर्टआव थानाय जि केस रन्जन दैमारि आरो जोंनि दैदेनगिरि बिथांमोननि आरो एनआइए निया कर्टआव थानाय सेन्ट्रेल जेलाव थानाय जिखिनि जोंनि केडार्स बिनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डियानिफ्राय बेलनि थाखाय एनअसि प्रभाइड खालामनांगौ होननानै जोंनि दाबि दैखांदों आरो बे मेटारखौ लानानै बिथांमोना गावसोरनि लेभेलाव डिसकास खालामगोन होननानै जोंनो फोरमायबाय दा बेखायनो जों सानो जे एक्स ग्रेसिया होनायनि बेलायावबो माखासे दिनै आप टु डेट डाटा बिथांमोना होदों 539नि बे लेभेलाव दिनै मोनहैबाय जों सानदों जे एकर्ड इमप्लिमेन्टेसननि जि प्रक्रिया बे मोनसे लेभेलाव मोनसे ट्रेकआव बे सिस्टेमेटिकलि सोलिगासिनो दङ आरो इमप्लिमेन्टेसना टाइम बाउन्ड जानांगौ मोनसेबो एकर्डनि इमप्लिमेन्टेसन पार्टआ गोलैनानै थायाखै प्रसेसआव दङ खिन्थु टाइमलाइना डिले जादों जों खनफ्रोमबो बेखौनो बुंदों आरो डिले जानायनि थाखाय रायजो राजानि गेजेराव एकर्ड सिगनेटरिफोरनि गेजेराव माने मोनसे गोनो गोथो बेबायदि सावरायनाया गेजेर गेजेर माने नेगेटिभिज्म डिस्ट्राक्टिभ माखासे माने बाथ्राफोरखौ प्रसार खालामनाय प्रपागान्डा खालामनाय माखासे लेभेलनि मानसिफ्रा दिनै बेखौ माने एकर्डनि सायाव बिस सोबाय थानायखौ जों नुदों दा बेखायनो एकर्ड सिगनेटरि आरो रायजो राजानो जों क्लियारिफिकेसन होबाय थादों आरो बयबो जोङो कनफार्म जे एकर्डआ टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन जानांगोन आरो टाइम बाउन्ड स्पिडि इमप्लिमेन्टेसन जायाबा बिनि थाखाय जोङो गणतान्त्रिक जोङो पन्था लानो बाध्य जागोन बे बाथ्राखौबो जों गभर्नमेन्टनो फोरमायदों दा बेखायनो जों सानो जे भारत सरकार आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिल गभर्नमेन्ट टु गभर्नमेन्ट लेभेलाव एकर्ड इमप्लिमेन्टेसननि थाखाय जिखिनि मावनांगौ खुनु कारनाव जाहाथे लेहेम खालामा डिले खालामा गुबुन खामानिखौ मावनायनि अनगायैबो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि पार्टखौ उइथ माने फुल माने स्पिरिटआव मावनांगौ बेखौ दिनै फिन खेबसेबाव जों खावलायबाय दाबि दैखाङो आरो दुलाराय बर' फरायसा आफादा एकर्डखौ लानानै जों सिरियास आरो बिनि थाखाय फैबाय थानाय 2024नि गेजेराव एकर्डनि इमप्लिमेन्टेसननि पार्टखौ फोजोबनांगौनि थाखाय सरकारा जि कमिटमेन्ट होदोंमोन बेखौ मावफुंनांगौ बेनो जोंनि क्लियार काट बाथ्रा गोजोन्थों बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार सिटि प्लेटिना एवेन्जार डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150खौबो मोननो हागोन बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुवेर्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822 018193 जानबुं अनजिमायाव